हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै क'क्राझार पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालाराव दतमा हाथाइसालिनि गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय सुबुंखौ गौरीपुरनि पुलिसा हमनो हाबाय। मख'नो गोनांदि माखासे सान सिगांनिफ्रायनो गौरीपुर थानानि सिंनि ओनसोलफोराव दाबि खालामनाय रांफोरखौ लायनो थांनाय समावनो रामफल बिलनि कनक अधिकारिखौ गौरीपुर पुलिसा हमनो हायो। बेनि उनावनो बङाइगाव सेरफांगुरि सामथाइबारिनि अर्जुन रय, दतमा वेस्ट दाङारगुटिनि अनुपम रयखौ गावनि न'निफ्राय हमनो हायो आरो दतमा हगमा बिलनि प्रसेनजित रयखौबो गावनि न'निफ्रायनो क'क्राझार पुलिसा हमनो हायो। मख'नो गोनांदि हमजानाय सुबुंफोरा KL'नि सोद्रोमा होननानै मिन्थिनाय जायो। हमजानाय KL'नि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला बांलादेशआव थानाय KL'नि दैदेनगिरि हरिप्रसाद रयनि बिथोन बायदियै क'क्राझार, धुबरी, बङाइगाव बायदि गुबुन गुबुन जायगायाव रां दाबिनाय खामानिखौ मावबोगासिनो दंमोन। बिसायख'थिनि नेम बादियै सिग्रोमनानै गोबां बिबांनि रां बोखांनो हादों। आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानि PA जिन्तु हाजरिकाखौ बिसायख'थिनि नेम सिफायनायनि दायाव फ्लाइं स्क्वाडआ हमनो हायो। लकसभा बिसायख'थिनि साना खाथि सफैनाय लोगो लोगो बिसायख'थि नेम बादियै रायजोनि खना खनला पुलिस बिफाननि सिग्रोमनाया गोरानिस्रुइ गोरासिन जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादि समावनो लखिमपुराव नोगोद 5,91,000 रांजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानि PA जिन्तु हाजरिकाखौ हमनो हायो। लोगोसे साथाम कंग्रेसनि मावथिफोरखौबो हमफानो हायो। फोरमायनाय बादिब्ला बैफोर रांखौ बिसायख'थि खामानियाव बाहायनो लांदोंमोन होनना सन्देह खालामदों। लोगोसे गेबेङै मिथिसिननो थाखाय लखिमपुर थानायाव जिन्तु हाजरिकाखौ 20 घन्टानिबो बारा सम सोंनाय फिननाय खालामनाय जायो। फैगौ 17 एप्रिल खालाराव आसामाव हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा दावबायफैगोन। हादराव लकसभा बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया फोसावदिंनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादियैनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया नलबारियाव जानो गोनां गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बे बिसायख'थिनि फोसावदिंनाय सुबुं थुबुरमायाव गाहाय मन्थ्रि बिथाङा AGPनि बिजाथि थामहिनबा NDAनि बिजाथि फणिभूषण चौधुरीनि जानानै फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लागोन। 11थि बावखुंग्रि फोरबोआ 12 आरो 13 एप्रिल साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 11थि बावखुंग्रि फोरबोखौ बावखुंग्रि हाजो गुदियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। बे फोरबोआव गोबांथार हाबाफारि थानायजों लोगोसे दोरोङारि गेलेनाय आयदाफोरखौबो लाफादों होननानै इन्डिजिनियास गेम्सनि बिबानगिरि बिथांमोना फोरमायो। 2013 मायथाइनिफ्रायनो जागायनाय बे फोरबोआव दोरोङारि गेलेनायाबो गुबै बाहागो महरै जायगा मोनबोदों। दिनैनिफ्राय जागायनाय बे फोरबोआव खमलायनाय आरो दंफां फुलायनाय बादायलायनाय गेलेनायखौ लानाय जादों। बे बादायलायनायाव बिटिआरनि 9 जिल्लाजों लोगोसे सनितपुर बिस्वनाथखौ लाफानानै गासै 250 जन बादायारिफोरा बै गेलेनायाव बाहागो लागोन होननानै फोरमायनायखौ मिथिनानै मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि खैलाजुलियाव सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्लानि गोबांथार रायजो राजानि बाहागो लानायाव आबुङै जाफुंसारलाङो। बे मेलावनो बर' हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हानायनि सायाव गुवारै सावरायनाय जादों होननानै मिथियो। बे हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथा बादियै सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरा बिटिआरआव हाबजोबनांगौ, सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि रायजो राजाया हा मोननांगौनि थाखाय जेब्लाबो सरकारखौ बुंबोदों आरो बिटिआर गोरोबथानि जोहै मोननाय लामाया फैदों आरो मोनदों। बेबादि बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय बर' हारिया बाजपेयी आडवाणीखौ जेरैबायदि मदद होबोदोंमोन बेबादिनो देग्लायबो सनितपुर जिल्लानि रायजो राजाया NDAनि बिजाथि रन्जित दत्तखौनो भट होगोन होननानै जानजि खाफ्रादों आरो बेखौ एबसुआ वेलकाम खालामो होननानै बुंथियो। बे हाबाफारियावनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो। 17थि बिसान इन्डियान प्रिमियार लिगनि मैया 25थि मेचआ मुम्बाइ इन्डियान्स आरो रयेल चेलेन्जार्स बेंगलरनि गेजेराव जानानै थाङो। बे मेचआवनो बेंगालरा गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव सा-8 उइकेट हगारहरनानै 196 रान बानायनो हायो आरो बै रानखौनो होसोनानै मुम्बाइ इन्डियान्सआ 15.3 अभारावनो सा-3 उइकेट हगारहरनानै 199 रान बानायनानै मेचखौ देरहानो हायो। बे मेचआव मुम्बाइ इन्डियान्सनि जसप्रीत बुमराहआ प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।